लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनो थालायबाय। लोगोफोर दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोनसे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना बे मिउजिक भिडिअआव सोर सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बबे प्रडाक्शन चेनेलाव नुनो मोनगोन बेफोरनि बागै आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि टाइटेल एबा मुङानो जादों अरन गेजेराव आरो बे मिउजिक भिडिअआवनो कास्टिं महरै दङ दैजि बसुमतारी बिथाङा आरो बे मिउजिक भिडिअनि करिय'ग्राफखौ खालामदों लिसान रामी बिथाङा, डिअपिखौ खालामदों अरुप गयारी बिथाङा आरो मेकआपखौ खालामदों मानाब लाभलि ब्रह्म बिथाङा आरो बे मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलाव। नोंथांमोना साननैसो उनावनो आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजों बे अरन गेजेराव गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअखौ नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। नोंथांमोना बिनिखायनो साननैसो नायनो थाखाय नेनानै थाथ'दो। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामनानै लादो।